खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। मिथिनानै मोननाय बायदिब्ला बे जाथाया पर्बतजरा बासबारि आनसलिकनि सिङाव जालांनाय मोनसे जाथाय। दिनै बे जाथाया पर्बतजरा बासबारि आनसलिकनि सिङाव जालांनाय मोनसे दुखु गोनां जाथाय। दिनै पर्बतजरायाव जादों, गाबोन अदालगुरियाव जागोन, बेनि उनावहाय जागोन चिराङाव, बेनि उनावहाय जागोन बाक्सायाव। बेफोरबायदिनो माखासे डार्टी गाज्रि सान्थौनि लिडारफोरा बे पलिटिकल सिस्टेमखौ रुलिं खालामलांबाय थायोब्ला सासेबो बारग'नाय नङा। बर' फिसाफ्रा सासेबो बारग'नाय नङा दै। सानदों नोंसोरो बे जाथाया बे जायगायावल' जागोन, बेवहायल' जाया, गिदिं गिदिं नोंनि जायगायावबो जाहैगोन। फाला बाय फालासो मिथिबाय। बेखायनो दा समाव जों एलार्ट जानांगोन। सोरबायदि मानसिनि एन्ट्रि मारिनायाव जोंनि बे बिटिसि पलिटिकल सिस्टेमा बांसिनै गाज्रि जादों आरो गाज्रि लेभेलनि पलिटिकल रुलिं खालामदों। जोंनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ सिगाङाव दिनानै दिनैयो पलिटिक्सनि फालांगि खालामदों। बैफोरबायदि लिडारखौ जों दिनैयो सिनायना लानांगोन। बुहुमनि बर'फोर खौसे जा, जै बर' हारिनि, जै बर' बिमानि, बर' राव गेवलांथों ना, बेफोरबायदि बर' माहारिनि बिखायाव गसंनानै गोख्रों गोख्रों रावजों स्ल'गान मारिबोनाय मोनसे समाव बैफोर दैदेनगिरिफ्रानो दा समाव बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैदों आरो बिसोरो पलिटिकल रुलिंखौ गावसोरनि आखायाव मोननाय लोगो लोगोनो गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय दिनैयो बुहुमनि बै बर' फिसाफोरखौ दिनै सिनायला। जायफोर बर' फिसाफ्रानो बिसोरनि स्ल'गाननि उन उन थाफा थाफा बिसोरखौ दिनै साफा साफा गोख्रों दैदेनगिरिनि आबुं महरखौ दिनैयो मोनहोदोंमोन। नाथाय दिनै बिसोरो मा खालामदों? रायजो राजानि खस्थ'नि बेसेनखौ दिनैयो गावसोरनि बे पकेटाव, गावसोरनि बे शेयार पावाराव दिनैयो बाहायगासिनो दङ। नंगौना नङा? दिनै जों हाजारखि गाबख्राव बर' हारिनि जै होननानै, दिनै जों हाजारखि गाबख्राव बर' राव गेवलांथों होननानै, दिनै जों हाजारखि गाबख्राव बुहुमनि बर'फोर खौसे जा होननानै, जुदि नोङो नोंनि हारिनि सेन्टिमेन्टेलखौ बे बिखा बिखो सिङाव लानानै गाव गावखौनो सेन्स आरो आपग्रेसन खालामनानै लानो रोङा, बैबायदि सुबुंखौ आरो बेफोरबायदि स्टाइलनि सुबुंफोरखौ हाजारखि बुग्लिया मानो आरो बैसोरनि खोमा सेराव थांनानै हाजारखि गाबख्राव गावख्राव हारिनि सेन्टिमेन्टेलनि बाथ्राखौ बुङा मानो, अब्लाबो बिसोरो मालाबाबो सोलाया, मालाबाबो गुस्लाया। बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखिखा। दा दिनै मोनसे बाथ्रा बुंगोन आङो। हाजार हाजार बोसोर दिनैयो गाबख्रावबोबाय, हस्रि खावबोबाय, बुहुमनि बर'फोर खौसे जा ना, बर' राव गेवलांथों, जै बर' हारिनि, जै बर' बिमानि। माबाफोर सेन्स नुदों? माबाफोर सेन्स नुदों? जेबो चेन्ज नुवाखै। नाथाय बर' हारिनि जै होननानै, बर' बिमानि जै होननानै, बुहुमनि बर'फोर खौसे जा होननानै दिनैयो आन्दोआव बर' हारिनि बेसेनखौ फाननानै फालांगि खालामग्रा लिडारफ्रासो दिनै जोनोम जागासिनो दङ। दिनै जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जाय समाव, जाय थांखिजों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दिनैयो थांनानै थानायनि आरो बे हारिखौ फोथांनानै लाखिनायनि आरो फोथांनानै जुदि लाखिनांगौब्ला जों बबे लामाजों बे हारिखौ लानानै जों सोमावसारलांनांगोन, बेफोरबायदि माखासे लामाफोरखौ दिनैयो फोरोंलांदोंमोन, लामा दिन्थिनानै होलांदोंमोन। आरो बिनिनो सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनिनो गोथार आइडिय'लजि फिलसफिनि बिखायाव गसंनानै दिनैयो गोबां माने नेता जानो मोनबोनाय नेताफोर दङ। नाथाय बेफोरबायदि नेताफोरा दिनैसिमबो सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गोथार आदर्शनि बाथ्राखौ बुङै बुङै गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय दिनैयो आन्दोआव खामानि मावगासिनो दङ। बेसे साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो दिनैनि बे स्टेजआव बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ गुबुन हारिनि सुबुङा दिनैयो गाज्रि गाज्रि रावजों दिनैयो सोंखारिनो हाग्रा जाबाय, गाज्रि गाज्रि रावजों दिनैयो रायनो हाग्रा जाबाय। अब्लाबो बे जोंनि नेता, फालि नेताफोरा दिनैयो बै सुबुंनि सायाव एक्सन लानाय, गोख्रों रावजों सोंखारिनायखौ जों दिनैयो नुनो मोनदिया। आरो दिनैनि बे समाव जोंनि बे बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुंखौ लानानै बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव पलिटिक्सनि बाथ्रा बुंनायखौ जों दिनैयो नुनो मोनबाय। आरो बेनिफ्राय दुखु गोनांसिन मा बाथ्रा दंबावो? बुहुमनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, मिथिनानै मोननाय बायदिब्ला 3600 बिगा हाखौ बे आदानि कम्पानिनो होनो थाखाय, होनांगौनि थाखाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननाया अर्थात मानगोनां प्रमद बर' बिथांमोना दिनैयो हर सान नाजाथाबगासिनो दङ। दिनै दिल्लीयाव थांलाय फैलाय खालामगासिनो दङ बे हाखौ होनांगौनि थाखाय। दिनै आन्दोआव मा एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदों बेखौथ' जों जेबो बुंनो हाला। नाथाय दिनैयो पर्बतजरा बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै बे हाखौ बे आदानि कम्पानिनो हेगारना होनो नागिराखै, एंगारना होनो नागिराखै। बेसेबांबादि गेदेर मोनसे इस्यु जानानै दङ बै पर्बतजरा बासबारि ओनसोलाव, बेनि सायाव जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादाबोदि
गसंथेनानै बाथ्रा बुंनो हादिया आरो बेसेबां मा लासिं सिं बाथ्रा दंबावो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै दानि दुलाराय बर' फरायसा आफाद मानगोनां दिपेन बर' बिथांमोनजों दैदेनजानाय बे दुलाराय बर' फरायसा आफादा टटेलि पलिटिक्सजों डाइभार्ट जानानै दङ आरो आन्दोआव पलिटिक्सनि खामानि मावनानै होगासिनो दङ। दिनै बे बर' हारिनि माहारियारि आफाद गोथार बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बबे मोनसे एंगेलजों बिथांमोना दैदेनलांनो सानखो? दिनै मोनसेल' बाथ्रा बुंगोन आङो, बे आदानि कम्पानिनो हा ओंगारनांगौनि बाथ्राखौ लानानै आरो हा ओंगारनो थाखाय बे पर्बतजरा बासबारि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ एसेबां मानो प्रेसार होगासिनो दङ, जेराव दिनै रायजो राजाफ्रा दिनै राजियानो गैया, हाखौनो एंगारनो नागिराखै। आदानि कम्पानिनो हा एंगार होनानै इन्डास्ट्रि गायसन होनांगौनि बाथ्राखौ मानगोनां प्रमद बर' बिथांमोना दिनै प्रेसार खालामगासिनो दङ आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङा मा बुंबावदों जे बे इन्डास्ट्रिखौ खालामनो हायोब्ला लाबोनो हायोब्ला 8,000निफ्राय लानानै 10,000सिम जोंनि बर' हारिनि बर' सुबुंफोरानो बेवहाय खामानि मावनानै गावबा गावनि जिउखौ दैदेननो हागोननो। नाथाय मोनसे बाथ्राखौबो सान मानगोनां प्रमद बर' नोंथां, बे सोरबा गुबुन हारिनो मोनसे बिजनेस एग्रिमेन्टआव फालांगि खालामनानै इन्डास्ट्रि बसायहोनानै सिंजों कमिसन लाखुमाबाय थानाय बे थार्ड क्लास लेभेलनि बेफार फालांगि खालामग्राफोरखौ जोङो सापर्ट होनाय जानाय नङा दै। आरो बेवहाय सिङाव गोबां रोखोमनि पलिटिकेलि इसु हाबसोनानै दङ। आंनि मोन्दांथिनाय बायदिब्ला दिनै जुदि थारैनो बे आदानि कम्पानिनो हाखौ एंगारनानै होनो हामारोब्ला जोंनि बर' हारिनि माखासे नेता पालि नेताफोरा आन्दोआव माने गोसोम रां मोनगोन, क्रर क्रर ब्लेक मानि मोनगोन आरो बैफोर ब्लेक मानिफोरखौ आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बाहायनो सुजुग आरो सुबिदा मोनगोन। माखासे लोरबां गोसोनि रायजो राजाफोरखौ बिसोरो रांनि सावगारि दिन्थि बिसोरनि बेसादखौ बिसोरो बायनो हागोन। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं बुंनाय बाथ्राया? दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव थाग्रा अफिसाव थाग्रा बर' फिसाफोरनो माइ माइरंनिफ्राय लानानै मैगं थाइगंसिम अनसुंथाइ होबोदोंमोन। नाथाय दिनै बै जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा खैफोदाव गोग्लैनाय समाव बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव थाग्रा अफिसाव थाग्रा बिबानगिरिफ्रा मावथिफ्रा दिनै मानो गसंथेनानै हेफाजाब होयाखै? मानो दिनै गसंथेनानै बिसोरजों बाथ्रा बुंहैफायाखै? बेसो जानो दिनैनि समाव साननो गोनां बाथ्राया मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। नाथाय मोनसे साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा, जोंनि बे बर' हारिया बेसेबांबा गोलाव सोमावसारबोनायनि उनावहाय 1993 मायथाइयाव BSc एकर्डखौ मोननो हाबाय, 2003 मायथाइयाव BTC एकर्डखौ मोननो हाबाय आरो फैयै फैयै 2020 मायथाइयाव BTR एग्रिमेन्टखौ खालामनानै लाबोनो हाबाय बा मोननो हाबाय। दिनै BTC एकर्डनि गेजेरजों बे पलिटिकेल सिस्टेमखौ मोननो हादोंमोन। नाथाय बे थांनाय 2027 जानुवारिनि जा BTR एग्रिमेन्ट, बे BTR एग्रिमेन्टनि उनावहाय जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमा गोबां माने थार्ड क्लास लेभेलनि माने गाज्रि मोनसे थासारियाव दङ आरो बेफोरबायदि थासारिजों जोंनि बे BTC पलिटिकेल सिस्टेमखौ दैदेनलांबाय थानांगौब्ला आरो बे BTC पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेसनफोराबो डाइभार्ट खालामजानानै सालाय होजालांबाय थानांगौब्ला जोंनि बर' हारिया बै गोलाव सम सोमावसारबोनानै मोननाय बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों डिस्ट्रय जानो थांगासिनो दङ। दिनै जों बे बर' हारिखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला मोनफ्रोमबो बिथिंनि एंगेलखौ जोङो मोजां नोजोरजों नोजोर होनानै जोङो फोसाबलांनो नाजानांगोन। दिनैयो बिजनियाव जादोंलै, क'क्राझाराव जादोंलै, आमखानि फिसाला, आमखानि फिसाजो बेफोरबायदि बुंलायनानै नायदावलायबाय थानानै जेबो मुलाम्फा मोननाय नङा। गाबोन नोंनिबो फाला सफैगोन। गाबोनो बै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बर'फोरखौ फुथारजोबगोन, बेनि उनावहाय चिरां डिस्ट्रिक्टखौ फुथारजोबगोन, बेनि उनावहाय बाक्सा डिस्ट्रिक्टखौ फुथारजोबगोन, बेनि उनाव उदालगुरि आरो थाङै थाङै बै गहपुर सनितपुर ना बिश्वनाथनि बर'फोरखौ बेफोरबायदिनो फुथारजोबलांगोन। मिथिबाय? जों बर'फोरना मा अबाव मा जादोंलै, माथो बर' सिख्ला सोरबा जिनाहारि खालामजानानै फुथारजादोंनो अबे जायगायावलै, चिरांनि मा गामिनि आमखा थामखानि फिसाजो, बहाबा बर' सेंग्रा माना गावथार जाबाय नालाय पुलिसदो, सोरानि अबेनि मालै, आमुक डिस्ट्रिक्टनि चिरांनि आमखानि फिसाला। बेफोरबायदि जोंना माने सोंलायलायनायावनो सावरायलायनायावनो बेफोरबायदिनो टाइमा वेस्ट जालाङो। दिनै मा सानदों नोंसोरलाय? दिनै बिसोरखौ सिथारदों, दिनै बैखौ जिनाहारि खालामदों, फैयै फैयै सानसे गासैनिबो फाला सफैगोन आरो बे फालायाव रावबो खारग'नाय नङा। बेखायनो बे हारिनि सेन्टिमेन्टफोरखौ जेब्लायबो दिनै जों सिगाङाव दोननानै नोजोर बोनानै दिनै बाथ्रा बुंलांनांगोन। दिनै जों खामानि मावलांनांगोन। मिथिबाय? खामानि मावनायनि गोबां माने आदब खायदाफोर दङ, जेराव दिनै मोनसे गोथां फोरमाना जाहैबाय सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा गणतान्त्रिक लामाजों बर' हारिखौ लानानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय। बे गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टआव जोंखौ बे आसाम स्टेटनि एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंखौ अयथासार खालामबोदों।
बे आसाम स्टेटनि आसाम पुलिसा जोंखौ टर्चार खालामबोदों बिसोरनि अत्याचाराव दिनै जोंनि बे बर' हारिनि बिखानिफ्राय एनडिएफबि बिएलटि बायदि आखायाव आइजें लानानै बर' हारिनि थाखाय दावहा नांग्रा बर' हारिखौ सिकिउरिटि खालामग्रा बे हानजाखौ जोनोम होनो गोनां बाध्य जानानै फैदों। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? आंनि बुंलांनाय बाथ्राफोरा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बर' बिमानि।